যে অতি শীঘ্ৰে যেহেতুকে চুক্তি ৰূপায়ণৰ ক্ষিপ্ৰগতিত চলিছে গতিকে অতি শীঘ্ৰে BTCৰ বাহিৰৰ অৱশিষ্ট যিখিনি বড়ো অধ্যুষিত অঞ্চলক সামৰি যিটো নেকি অৱশিষ্ট অংশ আছে সেই অঞ্চলসমূহ যাতে অতি শীঘ্ৰে বড়ো কছাৰী ৱেলফেয়াৰ অট'নমাছ কাউন্সিলত অন্তৰ্ভুক্ত কৰিব লাগে আৰু সেয়েহে আমি সেই সম্পৰ্কত সমৰ্থন দিবৰ কাৰণে আমাৰ ইয়াত আজি সমাবেত হৈছে। উক্ত মিটিঙত আমি ডিচিশ্যন ল'লোঁ যে আগন্তুক হ'ব লগা যিটো কছাৰী কাউন্সিল বিশ্বনাথ ডিষ্ট্ৰিক্ট আৰু শোণিতপুৰ ডিষ্ট্ৰিক্টক এৰি পেলাই কেতিয়াও এই কাউন্সিলখন দিব নোৱাৰে। আসাম গভৰ্ণমেণ্টৰ মুখ্যমন্ত্ৰী সোণোৱাল দেৱক মই অনুৰোধ জনাইছোঁ আৰু হিমন্ত বিশ্ব দেৱক অনুৰোধ জনাইছোঁ আৰু আমাৰ বিভাগীয় মন্ত্ৰী চন্দন ব্ৰহ্মদেৱক মই অনুৰোধ জনাইছোঁ যাতে এই দুটা ডিষ্ট্ৰিক্টক এৰি পেলাই কেতিয়াও এই কছাৰী কাউন্সিলখন ইমপ্লিমেণ্ট কৰিব নোৱাৰে তালৈ আমি অনুৰোধ থাকিম। শোণিতপুर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै बड'लेण्ड थान्दै आरो बड'लेण्ड रादाबनि खौरांगिरि बिथांमोनखौ गोसो गोरबोनिफ्राय गोजोन हामलायथिखौ बावहरग्रोनाय जाबाय आरो नैबे समाव शोणितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै जोङो दिनै थांनाय जि 27 जानुवारियाव 2020आव जि बर' गोजोन गोरोबथा मोनसे जालांबाय नैबे हाबाफारिखौ लानानै शोणितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लाखौ लानानै जि ट्राइबेल ओनसोलफोराव 50% बांसिन ट्राइबेल ओनसोलफोरा हाबफानो हानाय इनक्लुडिं मोनसे शब्द बेहाय दंफायो आरो बेनि गेजेरजों जोङो शोणितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि बिबानगिरि बिथांमोना हाबफानायनि आसाजों बा रायजो राजा बिथांमोना हाबफानायनि आसाजों लानानै गोबां समाव आन्दलन खालामबोनायजों दिनै हाबफानायनि आसानि गेजेरजों खामानिफोरखौ मावबोबाय थादों आरो नैबेखौ लानानैनो गुबुन गुबुन राजनीतिक दल बा जोंनि बे शोणितपुर ओनसोलावबो गुबुन गुबुन दलफोरजों थाफानानै नाङा फाङा जि बे एकर्डजोंनो मोनफानाय मोनसे BKWC बर' कछारी वेलफेयार काउन्सिलनि जि बाथ्रा बा बे अक्ट'बर मासनि 7 अक्ट'आव गाबोन मोनसे केबिनेट डिसिसन लानानै जि बाथ्रा लादों आरो बेखौ लानानै मैया अदालगुरियाव मोनसे समनि चिफ हाग्रामा महिलारि बिथाङा शोणितपुर डिस्ट्रिक्टनि रायजो राजा बिथांमोना काउन्सिलाव हाबफानायखौ लुबैयो होनना बुंनाय बाथ्राया उकित नंखाय आरो जों बेखौ मालाबाबो लुबैयाखै आरो शोणितपुर जिल्लानि रायजो राजा बिथांमोना मालाबाबो BKWC हाबफानायखौ बुङाखै आरो लुबैया आरो जाय बिथांमोना बुंदों गाव गाव पार्सनेलि निजस्व स्वार्थनि थाखाय नैबे बाथ्राखौ बुंनाय जादों जोङो बे मिडियानि गेजेरजों बेखौनो खावलायनो लुबैयो जे जाय बिथांमोना बे बाथ्राखौ लानानै बिथांमोनजों जाफानानै जोंनि शोणितपुर जिल्लाखौ BKWC सोफानायनि जि हाबाफारि लाबाय थादों नैबे हाबाफारिनिफ्राय बिथांमोना गोजानाव थानांगौ। दिनै जोंनि बे शोणितपुर जिल्लाया NDFBनि जि मोनसे आन्दलन 34 बोसोर जि सोमावसारनाय NDFBआ आरो NDFBआ अदालगुरियाव जोनोम जादोंमोनब्लाबो जोंनि बे शोणितपुर जिल्लायावसो NDFB मुंनि जि मोनसे आफाद दङमोन बा बे आफादा लालबराहि होननाय हाजो जायगायावसो गिबि ट्रेनिं लाजेननानै बेयावसो बिथांमोना देरना लावनानै गुबुन गुबुन ओनसोलाव थानानै बर' माहारिनि थैना थांनायनि बाथ्रानि आन्दलनखौ जाफुंहोनो हादों। बेनिखायनो बे NDFB होननाय जि आफादाबो जिहेतु बे एकर्डआव दंफायो हिसाबै आरो बिथांमोनाबो दिनै शोणितपुर जिल्लाखौ गारनानै एकर्ड खालामा होनना बुंनाय सिस्टेमेटिकेलि जिहेतु बेवहाय लाबोनो हादों हिसाबै बे जोंनि शोणितपुर जिल्लाया इनक्लुड जानो हानायनि मोनसे नर्म्स दङ हिसाबै जोङो हाबगोनखौ आसा खालामो रायजो राजा बिथांमोना आरो बे आसानि गेजेरजों दिनै थांनाय मासनि जि सेप्तेम्बर मासनि 25 अक्ट'आव जि मोनसे कमिसन दाबाय आरो बे कमिसननि गेजेरजों नायगिदिंनायनि गेजेरजों जेराव 50% बांसिन ट्राइबेल सुबुंफोरा दङ बै ओनसोलफोरखौ नायगिदिंनायनि गेजेरजों सुफानायनि हाबाफोरा लासैनो जालांसिगोन आरो बेयो 6 मासनि गेजेराव जि नायगिदिंनायनि जि मोनसे साबमिसन बे रिपर्टखौ बिथांमोना होगोन आरो बै समसिम जोङो नेनायनि गोनांथि दङ। दिनै जोङो कछारी वेलफेयार काउन्सिलाव हाबनांगौ होननानै हाखा दावरा खालामनायनि बाथ्रा नङा आरो जाय ओनसोलफोरा कन्टिनिउआस भाबे ट्राइबेल कन्टिनिउआस भाबे गैया बा 50% बांसिन ट्राइबेल सुबुंफोर गैया हाबै ओनसोलफोरा माबा मोनसे कारनाव जुदि हाबालासि थालाङोब्ला बै ओनसोलफोरा अट'मेटिकेलि कमिसननि गेजेरजोंनो बा कमिसनानो BKWCनि गेजेराव नैबेखौ हरनाय जाखागोन आरो बेखौ लानानै जोंनि गेजेराव जिहेतु शोणितपुर जिल्लानि बिथां नुहुवा मोनसे हाबाफारि मावनाय बिथां बिबानगिरि बिथांमोना हाबथ'नानै थानायनि बाथ्रा बुंदों
बेयो ओंखाम जानायाव दै लोंनाय नङा BKWC हाबथाना थानानै ओंखारनानै फिन खेबसे BTR हाबनाय बे ओंखाम जानायाव दै लोंनाय नङा जाहाथे बेखौ बुजिलायो आं बेखौ खावलायदों आरो जोंनि बे ओनसोलनिनो सोरबा सासे सानैया मेलेमजिबि बिथांमोना बेयाव हेफाजाब होदों बे मेलेमजिबि बिथांमोनाबो गाव पार्सनेलि सार्थनि थाखाय नैबे खामानिखौ मावदों जोङो बेखौ गोबाव समनिफ्राय नुबोदों एकर्ड जायैनि सिगांनिफ्रायनो नैबे जोंनि दाङाबाजि सासे सानै दङ गैया नङा दङ बिथांमोना गाव पार्सनेलि सार्थनि थाखाय नैबे हाबाफारिखौ मावदों मालाबाबो रायजो राजा बिथांमोना BKWC हाबनो थाखाय जोङो आन्दलन खालामाखै जोङो BTR आव हाबनो थाखायसो आन्दलन खालामदों BTR आव हाबनो थाखायसो जोंनि बिदा फंबाय बिनानाव बिथांमोना गावनि गोथां थैखौ बावदों आरो गावनि बे गोथां थैनि बेसेनखौ दिनै मोननो थांनायाव जोंनि गोथां थैखौ जुदि दै खालामनायनि मोनसे बेबस्था जुदि सोरबा लादोंब्ला बिथांमोना गोजानाव थानांगौ आरो अन्यथाय जोङो बिथांमोननि सायाव जोङो गोख्रोङै सोंखारनो नांगौ जानो हानाय जाहाथे बुजिलायो गोथां थैनि बेसेनखौ बुजिलायो आं बेखौ बे समाव खावलायगोन जाहाथे बिनिफ्राय गोजानाव थायो जोङो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय जानानै जोङो बेखौनो बुंथिबाय मैया उदालगुरियाव हाग्रामा महिलारि बिथाङा जोंनि सनितपुर जिल्लानि आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजोफोरखौ लानानै जि सावरायमेल बिथाङा खुंदोंमोन सावरायमेलनि गेजेरजों बिथाङा बुंदों सनितपुरनि बर'फोरा बिश्वनाथनि बर'फोरा काउन्सिलाव हाबनोसो लुबैयो बिटिआरआव थानो लुबैया आरो बिथाङानो माथो फोरोंनानै सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि माखासे रायजोफोरखौ जेरैखिजाया फैबाय थानाय जि BKWC एबा काउन्सिल बे काउन्सिलाव सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लाखौ बाद होनानै दाफुंजानो मोना जेरैखिजाया सनितपुर जिल्लाखौ बिश्वनाथ जिल्लाखौ लाफाथारनांगौ होननानै बिथांमोना जरदार बुंदों दा बेनिखायनो दिनै जों सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा स्ट्रंलि कन्डेम होदों आरो स्ट्रंलि जोङो काउन्टार होदों जाय बिथांमोना जायफोर सनितपुर जिल्लानि जानानै बिश्वनाथ जिल्लानि जानानै बेबायदि खोथाखौ बुंहैदों बिथाङा सनितपुरनि रायजो राजानि जानानै बिथांमोना बुङाखै बिथांमोनहा हाग्रामाजों फिसिजानाय मासे सैमासो हाग्रामाया जि माथो फोरोंदों बे माथोखौ लानानैसो बिथांमोना बुंहैदों दिनै सनितपुर रायजो राजाफ्रा जेरै जोबोद दुखु मोनदों दा बिथांमोना बेबायदि खालामनाया जोबोद गोरोन्थि जादों जोंनि सनितपुर जिल्लाया थांनाय 1993 मायथाइ BSc एकर्ड जालांबाय 2003 मायथाइयाव BTAD एकर्ड जालांबाय दिनैसिम 27 इयार्स 27 बोसोर जों भुगिनानै दङ जों सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानिया जोङो जेबो मोनाखै हाग्रामा महिलारि बिथाङा 17 बोसोर सासन हाबाय बिथाङा बै 17 बोसोर सासनाव दिनै सनितपुरनि बर'फोरखौ बिथाङा गावनि राजखान्थि लाबा लाबोनो थाखाय बिथाङा दिनै बाहायबाय थादों दिनै बिथाङा आरो फिन गावनि गादिखौ रैखा खालामनो थाखाय बिथाङा दिनै आरो फिन बिथाङा राजनितिनि थाखाय बिथाङा फाव फान्दायबाय थादों आरो नाटक खालामबाय थादों दा बेनिखायनो जों बुंदों दिनै गोख्रोङैनो सनितपुर जिल्लानि जानानै बिथाङा जाहाथे गावनि सार्थनि थाखाय जों सनितपुरनि रायजोफोरखौ जाहाथे उल्टां फाल्टां दा खालाम आरो जों काउन्टाराव दिनै जायफोर बिथांमोना सनितपुर जानानै बर' रायजो जानानै काउन्सिल हाबनो थाखाय नारा नाजानाय बिथांमोना गोजानाव थानाया मोजां नङाब्ला गाबोन समबायदिनो रायजोफोरा बिथांमोनखौ निमाहा होनाय नङा दा बेनिखायनो जों बुंदों दिनै थांनाय नैबे 25 सेप्तेम्बराव सरकारा फोसावबाय कमिसननि खोथा आरो फर्मेलि 28 सेप्तेम्बराव गभर्नरा कमिसननि खोथाखौ फोसावबाय दा कमिसना दाजाबाय जोंहा बुङै दा कमिसननि गेजेरजों जोंहा 6 दाननि गेजेरावनो जोङो जि हाबनायनि लामा बेखौ जों दिनै मोननो थांगासिनो दङ दा बेनिखायनो जों सनितपुर जिल्लानि दुलाराय बर' आफादनि जानानै रायजो नोंथांमोनखौ जों खावलायदों जाहाथे हाग्रामानि जि फाव फान्दायनाय बेहाय जाहाथे थांनानै गब'हैया थाइसे थाइनै थाखाय जाहाथे बिथांनि मेल मिथिङाव थांनानै बेबायदि खोथा बुंहैया बेखौ जों खावलायदों नङाब्ला हाग्रामानि फाव फान्दायनायाव बयबो गोग्लैसोनानै जोङो जोंनि जि सिमां बेखौ जोङो मोनफुंनाय नङा दा बेनिखायनो जों खावलायबावबाय सनितपुर जिल्लानि सिबां बिथांमोना बाहागो लाहैदों गुबुन आफादाव थानाय गुबुन इन्टेलिजेन्स बिथांमोना बेबायदि जाहाथे जोंनि बर' सनितपुर आरो बिश्वनाथ जिल्लानि रायजोनि जानानै बिथांमोना जाहाथे बेबायदि जानला मोनला खेलखौ गेलेबाय थाया बेखौ जों स्ट्रंलि बुंदों आरो जोबथारनायाव जों बुंदों फैबाय थानाय समाव जाहाथे नैबे BTR एकर्डआव जोंहा कमिसन दाखानाय जाबाय बे कमिसननि गेजेरजोंनो जोङो हाबनायनि जि माने लामा बेखौ जों मोनगोन दा बेनिखायनो जोङो जोबथारनायाव बेखौनो आं बुंबाय फैबाय थानाय समाव जाहाथे जोंनि सनितपुरनि बर'फोरखौ लानानै हाग्रामा महिलारि बिथाङा राजखान्थि गेलेनायनिफ्राय गोजानाव थाथों आरो थायाब्ला खिन्थु रायजो राजा बिथांखौ माने निमाहा होनाय नङा मानो होनोब्ला BTAD जाखांनायनि उनाव बिथाङा खेबसे जों सनितपुरनि बर'फोरखौ बिथाङा बिदिसि होननानै बुंखांबाय बै समाव बिथाङा जोंखौ बिदिसि होननानै बेसेबांबा जोंखौ दिनै बिथाङा दुखु होनानै थांबाय बेनि थाखायनो सनितपुर जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादा बिथांखौ जोङो बयखौ खालामदोंमोन सनितपुर जिल्लायाव जों हाबनो बिथांखौ जोङो हेंथा होदों बै समावबो आरो दा बेनिखायनो दिनै बुंदों बिथाङा जुदि फिन बेबायदि बेबायदि बिथाङा जोंनि माने बर'फोरखौ थगायनो नाजाबाय थायोब्ला खिन्थु जों BPF बा नो एन्ट्रि जों सनितपुराव
बिथांखौ जों खुनु हाबनो होनाय जानाय नङा जों बिथांमोनखौ दा बेनिखायनो बिथाङा गावनि राजखान्थिखौ माने माबायदि फोथांना लांबाय थादों खिन्थु जोंनि सनितपुरनि बर' रायजोखौ लानानै बिथाङा जाहाथे राजखान्थि गेलेया बेखौ जोङो स्ट्रंलि जोङो बुंनाय जाबाय गोजोन्थों। आं सनितपुरनि जानानै आं बेखौनो बुंगोन थांनाय 2020 मायथाइनि 27 जानुवारियाव जिथु एकर्ड जालांबाय थामथि गोरोबथा जायखौ गोजोन गोरोबथा होननानै जोंनि बर' हारिया स्वीकृति होदों आरो सरकाराबो स्वीकृति होदों आरो गोबां बर' हारियानो बजबनानै लादों। बाथ्राया जाहैबाय बे सुक्ति मर्मे बे सुक्तिनि बायदियै जिथु दफायाव लिरनाय दङ जे जाय ओनसोलफ्रा कन्टिगिउवास भाबै बर'जों लोगोसे गुबुन ट्राइबेल माहारिफ्रा बेवहाय हाबनायनि जिथु क्राइटेरिया दं बेयाव हाबनायनि जिथु नर्म्स दं बेखौ नायनानै जोंनि सनितपुरबासि आरो बिश्वनाथबासिया जोबोद गोजोननाय मोन्दों। जिहेथु जोंहा 100% क्राइटेरिया दङ जोङो आलादा भाबै राजा लामानि साहा जुग जुग समनिफ्राय रायजो जाबोदों आरो जों बेनिखायनो जोबोद गोजोनदों आरो बेखौ नायबिजिरनो थाखाय दाखालि थांनाय 25 सेप्तेम्बराव कमिसनबो गठन जाबाय आरो बे कमिसनखौ जों गाजा गोमजाबो बरायनानै लाबाय बजबनानै लाबाय आरो बेनिफ्राय जोङो फोथायबाय जे जोङो हाबगोन आरो बावहाय माब्रै हाबगोन दफायावनो लिरनाय दङ जे बेवहाय जिथु बिटिएडिनि एक्जिस्टिं 40 MCLA सिटखौ 60 खालामबाय। दा बे 60 खालामनोब्ला गुबुन आरोबाव 20 समस्ति नामावगौ आरो बे 20 समस्तिया रावबो नङा जोंखौ लानानै बावहाय हिसाब दङ। बिनिफ्राय जों रोखा जों हाबो आरो हाबथारगोन बे 100% आरो बेखौ लानानै जों फोथायनायबो दङ। दा बे बेलायावहाय माखासे मेगन गोसाफोर जायफ्रा खामानिखौ मावाखै आरो खामानि मावै मानसिफ्रा बेखौ होबथानायनिबो मोन्थाय गैया होननानै आं बुंगोन दिनैनि दिनाव। मानो होननानै बुङोब्ला बिसोरो जोंनि बिटिआरआव हाबनायखौ बिसोर लुबैया। एफा गोबाव जोंनि बे हालामनि बर' फिसाफ्रा आलाय सिलाय दुखु सैनांबाय। कारेन्ट गैया, हा हुनि मोन्थाय गैया, लामा दालां गैया, स्कुल गैया, बेफोरखौ बिसोरो नोजोर होबोआखसै आरो दिनैनि दिनाव जोंनि बे हालामनि बर' फिसाफ्रा नैबे बिटिआर एकर्डनि गेजेरजों जाय मोन्थायखौ मोननो थांदों बा मोननोसै अलमस्ट 90% फैबाय आरो माखासे एकर्डफ्रा जाफुंबोगासिनो दं, इमप्लिमेन्ट जाबोबाय। बे समाव जोंखौ जाय समाव जोंनि दुखुनि समाव फंसेबो राव बुंबोआखसै जोंनि जानानै नैबे समाव जोंनि मोन्थायखौ मोननो थांनायाव नाथाय दिनै होबथाबोदों। बेयाव जों जोबोद सनितपुरनि बर'फोरा दुखु फोरमायो, खुद्रिदों। मानो बिदि जानो मोनखो? ना बिसोर जोंनि सायाव एसेबो माबाना अननायानो गैया? दिनै फोरमान जाबाय बिपिएफ हान्जाया जे जोंनि बे सनितपुरबासिनि थाखाय खामानि मावा, जोंनि थाखाय जे सिन्था खालामा, बियो दिनै रोखा जाबाय। बेनिखायनो जोङो दिनै बर' रायजो राजाफ्रा मेनलि सनितपुर आरो बिश्वनाथनि बर' रायजो राजाफ्रा सांग्रां जानांगौ, बिसोरनिफ्राय जों गोजानाव थानांगौ, नङाब्ला जोङो गब्रगोन। आं खावलायो, आङो सनितपुरनि जानानै आंहा फोथायनाय दं आरो जोङो 100% हाबगोनना बे रोखा। जोङो दसे सम जोङो धैर्य नेनांगोन। जोङो जेरै नेबाय बेखौ जों नेबावनांगोन, जोङो हाबथारगोन बेखौ जों फोथायो। बिनिखायनो जों फोथायो जिहेथु MCLAनि सिटआनो 40निफ्राय 60आव दावखोबाय आरो बेयो एकर्डआव रोखा रोखा लिरजादों। बेखौ गभर्नमेन्ट अफ इन्डिया, गभर्नमेन्ट अफ आसाम आरो सुक्तिकारिफ्रा मोजाङै मोनथिगौ। आं बेखौनो बुंबाय। ओंखायनो जोंनि बे हाबनोसै समाव कसारि काउन्सिलाव सोनो नागिरनाय जिथु षड़यन्त्र खालायदों, दा समावहाय बिपिएफफ्रा बेखौ दाखालामथों आरो जोंनि बिनिफ्राय जायफ्रा बाहागो लानानै बेयाव मदद खालामदों बिसोरबो जेन फावसनानै थायो। जोंनि ग्रेटार इन्टारेस्टनि थाखाय, जोंनि बे सनितपुर आरो बिश्वनाथनि खौसेथिनि थाखाय आं बेखौनो खावलायनानै आंनिफ्राय आह्वान खालायनानै दोनबाय। गासैखौबो खुलुमबाय। खुलुमबाय। आं दिनै नोंथांमोन रादाब फोसावनायनि गेजेरजों आं बेखौनो सनितपुर जिल्ला आरो बिश्वनाथ जिल्लानियाव थानाय सानैसो जोंनि बाथा देवानि बिथांमोनखौ रोखायै बुंनो लुबैदों। जायफोर बाथा देवानिया, जायखौ जों मिथिगौ आवगायनि बिटिएडिआव थानाय जायफोर दैदेनगिरि बिथांमोनहा नै दा बावै सुक्ति जानाय बिटिआर सुक्तियाव जोंखौ जेब्लायबो हाबफाजानायखौ लुबैयाखै। बेखौ रोखा मोनथिसेयावबो बे बिटिआर सुक्तियाव जेबो गैया, बेयो लाथिख' बायदिसिना बुंसेखौ मोनथिनानैबो जोङो बिथांमोननि सेराव थांनानै मैया 5 अक्ट'खालि सनितपुराबो
बिश्नाथाबो BKWC बहाय थाफा जानायखौ लुगैदों होननायाव सापर्ट खालामहैनायखौ आङो दिनै गोखा रावजों बिथांमोनखौ सोंखारिदों। लोगोसे इयुनाव जाहाथे बे गोदै फिथाइ मोननो थांनायाव जेब्लाबो हेंथा जानानै फैया, बिनि थाखाय बिथांमोनखौ आङो बे नोंथांमोननि गेजेरजों बिथांमोनखौ सोंखारि हरदों आरो हुसियारखौ जानो थिनदों। मानो होननानै बुङोब्ला दाखालि बावैसो जाय धीरेन बर' बिथां सागानगिरि बिथाङानो सासे बर' फिसा जानानै सरकारा जि सुक्तिनि मोनफ्रोमबो आयदाखौ मोनफा मोनफा सुफुंलांनो थांनायाव बिथाङा बे सुफुंलांनायखौ आयेननि बेरेखा, संबिजितनि बेरेखा, बिनि बेरेखायै जोङो आयेननि मदद लागोन होननानै हेंथा होनो नागिरदों। बे खोथाखौ मोनथिसेयावबो बिथांमोननि जानानै जोङो थांफाबाय थानायखौ आङो जोबोद गाज्रि मोनदों। जोंनि सनितपुर जिल्लानि गासै रायजो राजाफ्रा जोबोद दुखु फोरमायदों। बिनिखायनो जाहाथे इयुनाव जोङो बेबादि थाङा, बिथांमोननि बेबादि गाज्रि फाव फान्दायनायाव जोङो हासार होदेरा, बिनि थाखाय जोङो गासैबो रायजो राजानि जानानै दिनै नोंथांमोननि गेजेरजों जायफोर बिथांमोना बे गाज्रि खामानियाव आगान होनो थांदों बिथांमोनखौ मोजाङै थानो थाखाय, नांगौबा उन्दुस्रिना थानो थाखाय खावलायनाय जादों। बेखौनो बुंनानै आङो दिनैनि नोंथांमोननि सेरनिफ्राय बेखिनिखौ बुंनानै फोजोबनाय जाबाय। गोजोन्थों।